따당. 선생님이 가자예요. 다섯 비송. 마이너스. 하니 가자. 비스킷 라이바이. 란사죠. 란사. 자네요. maybe con dàn xong Patanjali Dut नै लोगोफोर आङो मानि फुंनि साहा लोंखांनानै आरो मेथाइ एसे जाखांनानै फ्राय नै दा मैगं सायनायाव जुरिजेनबाय थास' बिसं सायनो नागिरदों आरो आङो माजों संनो नागिरदों मिथिगौ लोगोफोर थास' बिसं अमा बेदर एसे होगोन ओमफ्राय नाफामबो होगोन आरो ना मानसिफ्रा जायोना जायाथाय ओमफ्राय हनै जोंना बोराया जायोनो बिदिनो ओंखायनो दा बिदिनो संनो नागिरबाय आरो आङो होमबा नायलांदो लोगोफोर भिडिअखौ आङो ओमफ्राय नै लोगोफोर दा संनायाव जुरिजेनबाय आरो ना नै हानानै लाखाबाय आङो बानलुखौबो देनानै लाखाबाय पियास हानानै लाबाय नाफामखौबो माबानानै लाखाबाय जिरा खाथियाव लाखाबाय ओमफ्राय दा नै आं अमा बेदरखौहाय होसनहरनोसै आरो थावबो होखाबाय सारायावहाय ओमफ्राय पियासखौनो होसनबाय आङो ओमफ्राय दा संलांसै आरो आङो नायलांदो होमबा लोगो संख्रि एसे हरनोसै आङो ओमफ्राय आंना हालदैखौबो होखागारोसो एसे एरलु एरला एरनानै संख्रि होखांनानै हालदैखौबो हरनोसै आरो आं enggak. थास' बिसं सुनानै लाखाबाय हानानै सुनानै लाखाबाय आङो थास' बिसंखौहाय Gimana? थास' बिसंखौ एसे रुबाय नाम जाबाय संनाय एरनो फैलायबाय मालाय संनाय एरफ्ला फैलायबाय मैगं थिलिनि बारियाहाय सेस लांदां जाजोब्बाय मैगङा खाखोनानै मालाय भिन्दि गायनो नागिरदों भिन्दि बेगर फोनो नागिरदों मोजां जावग्लिदो एफा लासै लासै एफा फिसा फिसा भिन्दि फोनानै जानोसैलाय एसे मैगङाथ' गैला जाखिनि नैबे बान्दा कफि बेल'सै ओमफ्राय ओरै पियास बेगर फोनाय बेनोसै आरोना नै गाजराबो सेस मोजां बारा मोजां जायासै खामफ्राम खुमफ्राम जाजोब्बाय गाजरा जाबाय गाजरखौबो एसे मोनजाबाय फैदो बबे आं मोनहायालै बेखौ मोनहाया नाफामखौ नै एबार हरनोसै आरोना आङो एसे रेबनायनि आं खोबना गालांनानै मैगं थिलियाव थांदोंमोन आङो दा नै रेबबाय बिदैबो माबाबाय नाफामखौ होबाय आरो आं एसे ओमफ्राय दै गुदुं एसे हरनोसै आरोना
왜? 아빠는 꽝도 내가 써. 이게 왜 형님? 뭐 비슷한 게 있네 너. 나보다는 흔남. 아마는 없으면 해야 돼. 이제 이따가 해야 되는 거야. 저리가 그냥 이동 뭐 예비 그래. 알지? 문 다 같이 나눠서. 그 그 가봐요. 이거 이 자식아. 그 왜를 분하고 나니. 그